होगोन नामा? थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया आब' सम गैलिया बिफां सायाव गाखोनानै हिन्जाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा अ आब' बावबाय नामा? दा दिनै नोंथाङा लाइमोना जौ लोंनाय बे मेथाइखौ नोंथाङा गिबि खनग्रोदोंमोन। दा दिनैनि बेलायाव गोसोआवथ' आंहा बिराद हामा नांबाय थादों। जेनेबा आं रोङाबाबो सेस्था खालायनानै मेथाइखौ खननो नाजादोंमोन। बेखौ गिबि माखौ खनदों? गिबिथ' 2001 होमबानो रेकर्डिं जादों। बेनिफ्राय बेयो बेबायदिनो थाबाय। आं दा मिथिनाय बादिबा आं जेनेबा रेडिअ'बो बारा लिंला दा। बेनिखायनो जेनेबा आं बे इउटुबाव सासे आंनि आलासि जायो। बे बुंबाय नोङो खनथार होननानै आंखौ लिंनानै लांबाय। लांना आं बेयाव दा खननो नाजाबाय थादों आरो। बेयावनो दा बोसोरथाम जाबाय बे थाफ्लिबना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया। दा बेनिखायनो बे आंनि सायाव जे बे एसेबां सायाव माने रोजाबदों जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लोबजानाय बायदि जानाय नङाना। बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों आरो गोसोआ। बे जिथु माने थाफ्लिबना जौ लोंनाय बे मेथाइआथ' जेनेबा दायो बबेयाव मोनजेनामोन? बबेयाव मोनजेनामोन आं दिल्लीबो माहाय पास खालामदोंमोन। माबा जों जेथिया रैसुमै खबामनि माबा मेथाइनि केसेट बनायनो थांनाय होमबानो बे खालि आं मदार्न मोनसे खनबाय। उनाव सोरबा खनगिरि माबा फक रोजाबग्रा सासे फैयासैनो। बेनिखाय जल्दि माने बिथाङानो बनायना होबाय आरो गोसो दङमोन सानि माबा स्टाइलखौ। बेनिफ्राय आरो बाखिखिनिखौ बनायनानै होबाय। मेथाइखौ एसे गुनगुनायना होगोन नामा? थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया आब' सम गैलिया बिफां सायाव गाखोनानै हिन्जाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा अ आब' बावबाय नामा? दा दिनैनि बेलायाव जे आमाया ब्रह्मआ जिहेतु नोंथांनि गानखौ कपि खालामदों, दा बिथांनिसिम माबाफोर बुंनो गोनां थागोन? बुंनो गोनाङा बेनो जाबाय जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद्द खालामबाबो बे माबा इउटुबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा जि मेथाइ खनदों बेखौ बोखारनांगौ आरो डिलेट खालामनांगौ। गिबि आंनि न'आव नोंथांमोना लिंहरा जासेनो नुजाफैनाय गासैबो चेनेलनि रादाब जगायगिरि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिबाय आरो लोगोसे गासैबो बे चेनेलफोरखौ नायगिरि खोनासंगिरि बिथां रायजो राजानि फारसेबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिहरबाय। दा बे मेथाइनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला 2001 मायथाइयाव जोंनि बियारटा एबा बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सिएशन होननानै मोनसे गौथुम दङ। बे गौथुमा सानबायखि जे जोंनि खनगिरिफ्रा निखावरि राङारि हालोदा गाज्रि। बेनि थाखाय बिथांमोना जि खननाय बेखौ उनहालागै दिनलांनो हाया। दा माब्लाबा जुदि सोरबा सासे खनगिरिनि खननाय एबा बिनि जिउनि सोमोन्दै सावरायनो गोनां जानाय समाव जुदि बिनि भइसखौ एबा गारांखौ नागिरो अब्ला जों मोननो हानाय बायदियै साननानै मा खालामनाय जादों 2001 मायथाइयावनो बियारटाया मा खालामदों रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन। बे समनि आफादगिरि महत बसुमतारीमोन, बिथाङाबो खननायमोन। बिथाङा आथिखालाव माने रुंसारि जालांबाय। आरो गुलाब ब्रह्मआ नेहाथारिमोन, बिथाङाबो खनदों। लोगोसे आरो गुबुन गुबुन खनगिरिफोराबो खनदों। जेखि जाया मानो बै मेथाइखौ आं एसे खनसायनानै लाबोदों। लाबोनानै
बिखौ बे बिमला बर' आंनि मिसेस जायो बिनि खुगाजों आरो बे गोदानबो खनदों बे केसेटआवनो बे मेथाइखौबो खनहोनाय जादों आरो बे मेथाइनि गासैबो माने राइटफुल बे आंखाल नङा गासैबो जि मेथाइनि राइटफोरखौ बियारटाया लाखिदों आरो लिरगिरिफोरनिथ' राइटआ थाखागोन ना दा बेबायदियाव रावखौबो सुना हौवा जासेनो सोरबा आनाया ब्रह्म बेखौ आं सिनाया बहानि मानसिना बे लांनानै माने खनफिनदों जेब्ला आं माने मिडियायाव गुबुननि गेजेरजोंसो मिथिनो हाबाय अब्ला आं नायबायब्लाथ' बाथ्राया नंगौ बे खनफिनदों नाथाय बे जोंनि राइट थाजासेयावबो राइट रिजार्भ थाजासेयावबो माबोरै लांनानै जोंखौ सुना हौवा जासेनो जोंजों एसे रायलाया जासेनो खनहैनो हाखौ बेयाव आं एसे माने गोसोखौ गाज्रि मोनबाय गाज्रि मोननानै सानबायखि दा मा खालामनाय जागोन आं एसे मिडियायाव लिरनायमोन नाथाय बे लोगो लोगो इंराजियाव लिरनायमोन लोगो लोगो बेखौ बे डिलिट खालामबाय आरो आं नुनो मोनदों दि बिनि बे खननायाव बिथाङा मेथाइ खनथुम गुबुन गुबुन मेथाइ खनथुम जायखौनो खुसि बेखौनो खनथुम नाथाय सोरबा जुदि लिरगिरि थायो सोरबा जुदि सिगाङाव बे मेथाइखौ खनदों बिथांमोननिफ्राय पारमिसनखौ लानानै खनथुम जोंहा बेयाव आपत्ति गैया नाथाय बे जोंनिफ्राय बियारटानिफ्राय जेबो पारमिसन लायाखै जायनि थाखाय राइटआ रिजार्भआनो दं आरो खननायखौ खोनासंनानै आं एसे गोसोखौ एसे मोनसा बायदि मोनबाय मानोना बेयाव जि प्रनाउन्सिएसन बेयाव गोरोन्थि दङ नाथाय मोननैसो एकदम गाज्रि प्रनाउन्सिएसन खालामो आरो बेबायदि प्रनाउन्सिएसन खालामब्ला सोदोबथिया ओंखारा आरो बेनि लोगोसे कमेन्टफोरखौ नायब्ला नोंथांमोना मिथिगोन जे बिनि जे भिडिअ खालामदों बेबो माने बर' हारिमुजों गोरोबलायनानै कमेन्टफ्राव लिरनाय दङ आरो लोगोसे खाम सिफुं जथा बेफोरनिबो दामनाय गैया होननानै अजद खालामदों बेबायदि खालामनायखौ जों लुबैया आरो बै मेथाइखौ आं जथायनायनि मोननैसो जाहोनबो दङमोन जे बे जाहोनफ्रा जाबाय बै जोंनि उदालगुरि ओनसोलाव बै भुमखौराङाव जि नवा दैसा होननानै बै नवा दैसाखौ जों बोरला दैसा होननानै बुङो बे बोरला दैसाखौ गायसननो थाखाय आरो खैजेमाखौ जों बेयाव मोज्लाय होननानै बुङो आरो बै मोज्लाय बै लकेल डायलग मोज्लाय बे सोदोबखौ माने स्टाब्लिश खालामनो थाखाय आं बोरला दैसा आरो मोज्लाय बे सोदोब मोननैखौ बाहायनाय जादों खैजेमा सोदोबखौ बाहायनाय जादों मोज्लायनि जायगायाव बेबायदि आंनि साननाया नंगौमोन आरो जेब्ला माने बे मेथाइनि सायाव गोबां बिनि हेंथायै कमेन्ट ओंखारबाय बे मा खालामनायसै जे जोबनायाव आंनि मुंखौ माने कालेक्सन एबा कालेक्टर बादिहै सोनानै होबाय आं कालेक्सन खालामनो खालामाखै बेखौथ' बे मिथियानो बेबायदि बे खालामदों बेखौथ' जों माने साबनाय मोनाखै बेनि थाखाय जोंनि खनगिरिनि फारसे आरो आं जथायगिरि महरै आरो लोगोसे बियारटाया बे मेथाइखौ माने डिलिट खालामनायखौ जों लुबैदों बेल' नङा जोंनि हारिमुनि सोमोन्दै साग्रि खायफाबा बुथुम दङ जेरैबायदि जोंनि बर' हारिमु आफाद दङ बिथांमोनाबो बिनि सायाव मा रोखोमनि गावनि मतामत बेफोरखौबो फोरमायब्ला मोजां जायो बे हामदों ना हामाखै जुदि बेबायदि सोरबा सासे लिरनाय एबा खननाय बेफोरखौ जुदि गावनि खुसि बायदिल' लांनानै गावनि जुदि बाहायो अब्ला बे गुबै खनगिरि लिरगिरिफोरनि हालोदा मा जाहैगोन बिथांमोना गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन बे मेथाइ खालामनायाव आंबो एसे फिजिकेलि आरो मेन्टेलिबो एसे लेबार खालामनो गोनां जानायमोन दा बे लेबारफोरखौ आंहा ओरैनो थांनो मोनदों बेखौ आं मोजां मोनाखै दा नोंथांनि बायदिब्ला दायो आनाया ब्रह्मनि सायाव मा जानायखौ लुबैयो आंथ' बुंखाबायनो जे आनाया ब्रह्मआ जे गासैबो बर' हारिनि आर्टिस्टफोरखौ आरो बर' हारिमुनि फारसे माने सन्मान दिन्थिनानै बे मेथाइखौ डिलिट खालामनांगौ इउटिउबनिफ्राय डिलिट खालामनांगौ आरो गासैबो माने जों खनगिरिखौ लानानै हारिमु सिबियारिफोरनि खाथियाव बिथाङा निमाहा बिनांगौ आं बेखौनो लुबैदों बिनि सायाव मा राहा लागोन बेखौ दाबो आं थिरांथा खालामाखै
गुबुन गुबुन आफादफ्राबो माने मा बुंनो बेखौबो आं नायबाय थादों अबयसे अलरेडि आं सासे उकिलजों बेनि सोमोन्दै सावरायदों सावरायब्लाबो आं माने माबा मोनसे जे राहा लागोन बेखौ दासिमबो आं थि खालामाखै आं आरो साननै सानथामसो नायदिनि बेखौ डिलिट खालामो ना खालामा ना अहम दिन्थिनानै माने जुजिनो थाखाय थियारि जाबाय थायो नामा बेखौ लुबैदों आरो जोंनि समाजनि जायफ्रा गोरों गोरा हारिमु सिबियारि बिथांमोना मा माने मतामत होयो आं बेखौबो नायबाय थादों एसेनोसै आंनि